बे समाव आं बडलेण्ड बुब्लि रादाबनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव आं बडलेण्ड बुब्लि रादाबनि स्टुडिअ'हा सासे मानगोनां आलासि हांख्रायना लाबोदों। बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि बारग' एबा एक्स बिएलटिनि आफादगिरि अनिल मुसाहारि। बिथांखौ गिबियावनो जोंनि बे बडलेण्ड बुब्लि रादाब स्टुडिअ'निफ्राय बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। दा जों बे समावहा बिथांजों फैबाय थानाय बिसायख'थिनि बागै जों गुवारै सावरायगोन, जाहाथे बिथाङा बिसायख'थिनि बागै मा बुङो जों बेखौ आबुङै फोरमायनो नोंथांमोननि गेजेराव जों नाजागोन। दानिया फैदो जों बिथांनिसिम जों माखासे सोंलु खालामनि। दा बे समावहा एसेमब्लि बिसायख'थि थामहिनबानि माजबाद समष्टिनि सिगां आं बाथ्रा फोरमायनो सोंग्रोनो सानदों नोंथांनिसिम। बे समावहा माजबाद समष्टियावहा जे चरण बर' बिथाङा मोनसे अलरेडि बिथांमोना देरहाबोखानाय दा गोख्रों दङ होननानै बिथांमोना दाबि खालामगासिनो। अरायसम बिसोरो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन भट मोनना देरहागोन होनना बुंदों। दा चरण बर'आ जे बे बुंनाय बाथ्राया बेसेबां सानथावना आरो बेसेबां थार बाथ्रा बे? बेथ' बिसोरनि बुंनाय बाथ्रा। बेयावथ' जोंहा गोनो गोथो जानांगौनि खुनु बाथ्रा गैया बेयाव। खारन नाय, बिथां चरण बर'आ सासे केन्डिडेट जानानै बिथांखौ रायजो राजाफ्रा बै समाव देरहाहोदों। खिन्थु बिथाङा ओरैबायदि कारापसन, जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिथाङानो नाम्बार 1 कारापसन खालामनाया बिनिफ्रायनो जाजेनदों। आरो बिपिएफआ धंस जानाया बे चरण बर'नि लाइनजोंनो थांदों। होमब्ला बिथांनो जे रायजो राजाफ्रा भट होनानै दिनैनि दिनाव देरहाहोबावगोन बे असम्भब। नोंथांमोना साननानै नाय, 1000टा आइवाइ न'नि केलेंकारि दं चरण बर'आ। दा बिथाङा नैबे रौता डेभेलपमेन्ट ब्लकआव बिथाङा बे आइवाइनि न'नि लिस्टखौनो पुलिसनो एजाहार होनानै गाइड खालामनानै दोनदों। मानो होनबा एकाउन्टेन्ट सानैया थैबाय। थैनाय लोगो लोगो बिथाङा बेयाव ग्रोब चान्स लानानै बिनि जिथुनिखि दरिद्र मानसिफोरनि आइवाइ न' बिनि लिस्टखौ बिथाङा खोमानानै दोनदों। खिन्थु अलरेडि बे लिस्टआ जोंनियाव दंखायो। जेब्ला कमल आजादआ केस होदों, बे केस होनायाव बिसोरो बिथांमोना डेट लादों। दा लासै लासै बे बुस्थुआ जुदि रिअपेन जागोन, माने रिभिउ जाफिनगोन, बे समाव जों जाबदेरना होगोन। बे बिथाङा जे रायजो राजाखौ थगायनो सानदों, जे बिथाङा दिनै इसिबां केलेंकारि, इसिबां काराप्टेड, दिनै भाषा गैया बिथांनि सायाव बुंनो। जे बेबायदि मानसिया जे दिनै मोनसे आसा खालामदों जे थाखा फैसा होनानै आं देरहागोन। दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ, दिनै रायजो राजाफ्रा थाखा फैसा मोनबा जे भट होयो बेबो नङा। नोंथांमोनानो नाय, बे बिटिसि इलेक्सनाव गोबां थाखा गारदों बिपिएफआ। थाखा गारसेयावबो बिथांनिफ्राय थाखा जानानै दिनै नांगोलाव भट होनो गोनां, दिनै ट्रेक्टराव मानो भट होखो? बे सेम दिनैबो मोनसे फेस्टिभेल सानना लादों जोंनि रायजो राजाफ्रा। बे समष्टिनि रायजो राजाफ्रा जे फेस्टिभेल सानना लादों जे बिथांमोननिफ्राय थाखा फैसा मोनोबा जानानै हजम खालामनांगौ आरो भटखौ ट्रेक्टराव होनांगौ। बे मोनसे सिङाव बे माने माबाया फैखाबाय आरो बे आरो। बे समावहा आसाम नाङैनो मोनसे सावरायनाय जाथाय जादों। बे सावरायनाय जादों बेनो जाहैबाय कंग्रेस, एआइइउडिएफ, बिपिएफ महाजोट जादों। दा बेयावहा मा बुंनो सानो नोंथाङा? बिसोरो थारमाने बिसोर जेबो गैला, बिसोर देरहानो हाया, बिसोर जिर'। लाथिख' दाजाब लाथिख' लाथिख' दाजाब लाथिख' समानसिम लाथिख'आनो जाहैयो। होमबा बोरै बिसोरो दिनै महाजोट नांनानै दिनै आसामाव गभर्नमेन्ट बोरै लाबोनो हागोन? बेयो इम्पसिबल, बे जानो हाया। बे आरो बिथाङा हाग्रामा बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदो जे बिटिसिनि 12टा एमएलए सिटआवहा 12टा देरहागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथांनि बेखौ मा बुंनो सानो नोंथाङा? बे माब्लाबाबो जानो हाया। बे गोदो हाग्रामानो रायजो राजाफ्रा अननानै भट होदोंमोन, गभर्नमेन्टआव लाबोदोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा गैथारला। मानो होनबा दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ जे हाग्रामा महिलारिया ओरैबायदि लुन्धन दुर्निति बेफोरबायदि खालामनायखौ गथै बे पिक्सारा क्लियार जाबाय। आरो हाग्रामा महिलारि दिनै मानसि गैला। दिनै बिथांनि एमसिएलएफ्रानो खारजोबगोन नायबोल' थानो। जे बिथाङा जे बुंदों गभर्नमेन्टखौ दाफिनगोन, 12टा समष्टियाव देरहागोन, बे इम्पसिबल, बे जानो हाया। बिथाङा जे बुंदों ओइ साइथात नियतर एमसिएलए আহিব साइथात, मिसा खोथा बे नङा। बिनि एमसिएलएसो खारगोन बिजेपियाव, नायबाय था। आरो बिथांनाव ओरैबायदि खालामखादों, बिजेपि गभर्नमेन्टआ बिथांखौ नायगासिनो दं। बिथाङा मा एक्टिभिटि खालामदों, बिथाङा मा रल खालामदों, बे गथै हम मिनिस्ट्रिया मिथिखाजोबो। ओंखायनोथ' नाय, बिथांनि एमपि जिथुनिखि बिश्वजित दैमारिमोन, बिथांनि थारखौ हास'ना होदों। बेखौ हास'ना बिना एमपि गैला। दा बिथांनि जानानै सोर बुंगोन दिल्लीयाव? एमपि गैला, बिथां आरो मिनिस्टार गैला। लासै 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 थाङै थुङै बे हाग्रामाया सिंगेल जाहैगोन। बे गावनि मानसिखौ बिसास खालामाना बियो, मालायखौसो आंगो सानो। दिनै हाग्रामा महिलारिजों रावबो मानसि थानाय नङा, खारजोबगोन। बिथांनि एमसिएलएआनो होन, एमएलए दा खारगासिनो दंना, प्रमान जादों, गासैबो खारगासिनो दं। दायो बिथांनि एमसिएलएआ 7 जना थियारि बिजेपियाव थांनो थाखाय, नायबाय था। बिथांजों 3 4 मानसि थाहैगोन, बेबायदि आरो। बे समावहा बिथाङा दासिमबो बिटिसि सरकारखौ गावा सामलायगोन,
होननानै आसा खालामनाय दङ दा बेयो थारैनो उनाव बेबायदि जाहैगोन नामा? जाया बे माब्लाबाबो जाथारला बियो बिनि बुंनाय खोथा मानो होनबा बिदि बुङाबानो मानसिफ्रा खारजोबसै ना हनै आरो ओरैनो खारगासिनो दंखायो बिथाङा जे ओरैबायदि रल खालामदों बिथाङा दाखालि बुंदों जे मिलिटारि रलनो गाव सरकार सालायनायाव जे गावजों मिलिटारि रल खालामदोंना खालामाखै बेखौ रायजोफ्रा नुयो इलेक्सन फैबा बिथाङा मा खालामो ओरैबायदि रायजो राजाफोरखौ हाराहास्ति खालामो बुग्लुं सुग्लुं जौ लोंहोनानै दिनै बे गरुफेला साइडआव क'क्राझाराव मोनथाम मोनब्रै जायगायाव ओरैबायदि पिसिडिआरनि समाव ओरैबायदि मिलिटारि रल बाहायनानै बिथाङा मानसिफोरखौ बुनानै खर' गावहोनानै इनफेकसन जानाय दा चेन्नाइआवसो दंहैयो बिथांमोना आरो बे समावहा माजबाद समष्टिनि BPF नि बिजाथि सरन बर' बिथाङा फोरमायदों जे UPPL बिथांनि थाखाय जेबो फेक्टर नङा होनना बुंदों। थै फाग्ला जादों बे गावसो बुंनाय बाथ्रा बियो खिन्थु रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव दिनै फोथायनाय गैया गामियावनो हाबनो हाया सरन बर'आ मबे आरो बिथाङा दिनै LED फान्ड मोनो LED फान्डजों मबे गामियाव मा खामानि मावो जोंनो फोरमान देखायो रायजो राजाफ्रा बेखौ मिथिजोबो ना दिनै LED फान्ड लकेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड बेजों मा खामानि मावखो हिसाब हो मबे खामानि मावखो बे 5 बोसोराव बे गावनो थिकादार गावनो माने मलंजोबनाय बे रायजो राजाफोरखौ बिदि बुंबा जागोन नामा बे गावनो ओरैबायदि काराप्टेड मानसिखा आरो बे LED फान्डजों मा मावखो बेलाय मोननैसो मावदों SDRF ओमफ्राय बे बाबाथि बिसार आलि सदलि जादों गासैबो केन्दियाफ्राय चिफ मिनिस्टार पेकेज बेफोरबो जानाय गैया खिन्थु गावनि LED फान्डजों मावदों खामानि देखायगोन फोरमान होगोन ना रायजोफोरनो दा गासैबो जाथि जनगोष्ठी हारसायानो जा आदिबासियानो जा नेपालियानो जा बिहारियानो जा गासैबो मिथिजोबो जे एबाराव BTR-आव कमिउनिटि वाइसआव डेभेलपमेन्ट कमिटि गठन जागोन बेखौ बयबो आसा फारिदों आरो बे लामाजों थांनो थाखाय जों आगान सुरनायाव रायजो राजाफ्रा बयबो रेडि सोरबा सरन बर'आ बुंबा बा सोरबा हाग्रामा महिलारि बुंबा बे जागोन नेभार बि जानो हागौ माजबाद समष्टियाव देखायगोन मानो होनबा जोङो बर' भटिक मोनगोन लकेल कमिउनिटि वाइसआव जोङो माइन'रिटिनिफ्राय फैगोन नेपालिनिफ्राय फैगोन बिहारि माबानिफ्रायबो आदिबासिनिफ्रायबो जों मोनगोन माने गासैखौबो जाथिखौ लानानैसो मोनसे राजनिति गेलेयो नालाय दा गासैबो कमिउनिटिनिफ्राय जों भट मोनगोन बे जोंनि गृह बिसास एबाराव आरो बे समाव उदालगुरि समष्टियावहा डिपुटिशिपखौ नागारनानै बिथांखौ MLA बिसायख'थियाव गेलेनाय होनाय जाबाय दा बिथाङा माबोरै माबायाव दङ थासारियाव दं दा बे 69 जिथुनाखि जोंनि उदालगुरि बेयाव डिपुटिशिप मानगोनां गबिन्द बसुमतारीखौ होनायनि जाहोनानो जाबाय बिथांनि सायाव रायजोफ्रा जनप्रियताया बांसिन दङ आरो बिथांखौ रायजो राजाफ्रा माने कन्ट्रिबिउसन थानाय हिसाबै मानसिफ्रा बेखौ माने हांख्रायदों माने हास्थायदों बिथांखौ जेनेबा लाबोजानो लुबैदों बिनि थाखाय बिथांखौ होनाय जादों बे समाव नोंथांमोना मिथिनो मोनबाय बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद समष्टि थामहिनबा नं 70 माजबाद समष्टियावहा माबोरै देरहागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समावहा माबोरैहाय खामानि मावलांगोन UPPL बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय दा बे समाव जों बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड मबाइल रादाब स्टुडिअ'आव दसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय